बे समावनो गिबियावनो बर' थुनलाइ आफादनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनाय लोगोसे इंराजि गोदान बोसोर 2025 मायथाइनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोदों। दिनै जोङो बयबो मिथिबाय जे बर' थुनलाइ आफादनि मोनसे जथुमा एबा 64थि बोसोरारि जथुमाया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसिनि दैमु नोगोराव जानो थांगासिनो दङ। नैबे बोहैथि दाननि 9, 10, 11, 12 अक्ट'आव आरो बिनि थाखाय बानजाय आफादा खामानि मावदों। दिनै जोङो नुनो मोनदों जे खामानिया गोबां आवगायबाय। 80% बारा गासैबो खामानिया फ्राय आवगायजोब्बाय। बेयो जोंनि थाखाय जोबोद थुलुंगाखांथाव आरो रायजो राजाफोरनि थाखायबो जोबोद मोजां रादाब। दा दिनै जोंहा बर' थुनलाइ आफादनि जोबथा मिरुनि मावफुं आफादनि जथुमा दङमोन। मैया जोंहा केबिनेट जादों आरो बे जथुमानि गेजेरजों बर' थुनलाइ आफादा जोंहा हारिनि माखासे जेंना जेंसि, जोंनि रावनि, जोंनि थुनलाइनि, जोंनि बिजोंनि, जोंनि फोरोंगिरिफोरनि, जोंनि फरायसाफोरनि गासैबो थाखोनि फरायसालि, नोङो गुदिनिफ्राय गेजेरनिफ्राय गोजौनिफ्राय आरो लोगोसे जोंहा फरायसालिमा, मुलुगसोलोंसालि गासैबो बिथिङावनो जोङो बाथ्राखौ सावरायदों। आरो बेजों लोगोसे जोंनि हारिनि रावा जिहेतु दिनै भारत हादरनि मोनसे राव, भारत संबिजिरनि बियो दिनै 90 फारियाव थिसनजानाय मोनसे राव, बेनि सायावबो जों दिनै सावरायदों गोथौ आरो गुवारै। दा बेजों लोगोसेनो जिहेतु जोंहा बर' थुनलाइ आफादनि बे हाबाफारिया जोबोद गाजा गोमजायै जानो थांगासिनो दं। बेवहाय बायदि बायदि हाबाफारि जोंहा दङ। दा जोङो गिबि सान 9 जानुवारियाव जोंहा जिल्ला थुनलाइ आफादफोरनि बेवहाय उदालगुरि जिल्लानि आरो लोगोसे उदालगुरि जिल्ला आबुनि बेवहाय जथुमा जागोन आरो बिनि अखानायैनो जोंहा मिरुनि थुनलाइ आफादनि जोंनि हाबाफारिया जुरिजेनगोन। दा बे गिबि हाबाफारियाव जोंहा जायफोर सुबुंफ्रा बर' राव गोरों, गुबुन हारिनि बर' राव गोरों बिथांमोनखौ लानानै जोङो मोनसे सावराय मेल जों बेवहाय लादों आरो बेवहाय जोंहा गोबां जोंनि जायफ्रा बर' राव गोरों बिथांमोना बेवहाय बाहागो लागोन आरो बे हाबाफारिखौ बेखेवनानै होगोन जोंनिनो मानिजाथाव बे बानजाय आफादनि आफादगिरि श्री बिस्वजित दैमारि, जाय सुबुङा जाय गेदेमा सुबुंनि नाजानायावनो दिनै बे बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुमाया मोनसे जारिमिनारि महर मोननो थांगासिनो दङ। आरो बेजों लोगोसे जोंहा गोबां हाबाफारि दङ। जोंहा बेवहाय खन्थाइ जथुमबो जागोन। दा बेनि अखानायै जोंनि बर' थुनलाइ आफादनि जेनोखि 10 जानुवारियाव जानो गोनां जि हाबाफारि, बे हाबाफारियाव जोंनि आसामनि रायजो बेंगिरि बिथाङाबो बाहागो लागोन। आरो बेल' नङा, जोंनि गोबां भारतनि मन्थ्रि बिथांमोनाबो बेवहाय बाहागो लाफैनायनि बाथ्रा। बेजों लोगोसेनो जोंनि गुबुन गुबुन आयदायाव जोंहा बेवहाय सावरायमेल दङ। जोंनि जायफोर बर' फिसाफ्रा IAS, IPS साख्रि मावनानै दङ बा जायफ्रा आजिरा मोनबाय बिथांमोनाबो बेवहाय बाहागो लागोन। बेबायदिनो बर' थुनलाइ आफादनि हाबाफारिफ्रा जोबोद गाजा गोमजायै जालांगोन, बेखौ जोङो मिजिंथिनो हायो। दा बे समाव आं दिनै नोंथांमोननि नैबे मिडियानि गेजेरजों नैबे बाथ्राखौसो आं फोसावनो लुबैदों जे बर' थुनलाइ आफादा बोसोरफ्रामबो जोंहा माखासे बान्था होयो। बे बान्थाखौ जों दिनैहाय थिरां खालामबाय, सोरनो होगोन सोरनो होआ बेखौ जों दिनै थिरां खालामबाय आरो बेखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बे समाव फोसावनो थाखाय थागथियारि जादों। दा जोंहा गिबियावनो जोंहा रांसार थुनलाइयारि बान्था, बे रांसार थुनलाइयारि बान्थाखौ मोननो हादों थरायना सहायसुलि ब्रह्म। बिथाङा जाबाय दतमानि क'क्राझार जिल्लानि आरो बिथाङा बिथांनि खन्थाइ आदार, बिनि थाखाय बिथाङा मोननो हादों। नैथियाव मोननो हादों समेश्वरी ब्रह्म थुनलाइयारि बान्था आरो बेखौ मोननो हादों श्री गंगाधर रामसियारि, सिलपुखुरि गुवाहाटी। बिथाङा गावनि जि सुंद' सल' हाग्रामा दालां सेर, बे बिजाबनि थाखाय बिथाङा मोननो हादों। बेजों लोगोसे सानजारां लकेश्वर ब्रह्म हारिमुवारि बान्था, बेखौ श्री भुपेन दैमारि महामारि, बेवहाय गवालपारा लेला, बेनिफ्राय बिथाङा मोननो हादों आरो बिथांनि जेनोखि खामानि मावनाय बर' हारिमुनि फोथाराव गोबांथार बिहोमा होनायनि थाखाय बिथांनो बे बान्थाखौ होनाय जादों। बेनि उनावहाय हाब्रागाद बान्था, बेखौ
मोननो हादों कनक रामसियारि। बिथाङा बादुलिपारा बरमा बाक्सानि आरो बिथाङाबो बर' हारिमु फोथाराव गोबांथार बिहोमा होनायनि थाखाय बे बान्थाखौ मोननो हादों।